जाला सैमा मेगन गैया नोंहा? मुक्तां मा जाबाय थाखो? सरि थांसै फै। निहिर दहायनि सिख्लाया अबेमोनब्रा? मा नाम? सोरानि फिसाजो? र' दहाय साला नों प्लेट गंसे बिनायखौनो सोबोआखै दा आंखौ नांगौखाय माबादो ना? पार्टि नांगोन पार्टि नङाबा खोथाया। दै जेब्लाबो पार्टि नागिरबाय थायो। जाबायानो थायो माथो पार्टिखौलाय। मोनजागोन ना? मा टेनसन लादो? होगोनब्रा खिथादो। बिब्दिबा खोनासं। होमबा थांसै? थांसै। हनै नोंनि मालाय नि बहा? हनै माथो थाबायनासो फैदोलाय? बेनोब्रा आसलि गोदाना। नंगौ नामा? दिनै थां। र' जाथ'वाखैनो फिक्सआनो जायाखै। खिन्थु पार्टिया मोननांगोन आरोना फिक्स जाबा। पार्टिया बाखि जायो। नोंसोर हदाय पार्टि जाग्रोनो होना मा जानो मा लोंनो गोसो मिलायबानो जायो। मोनजायाबा खोनागोन मानसि मोनफैबाय। हैद र' खोनानो होलै एख' नङा बेफोरखौ लाखोमाना जेबो लाब गैया सानसेबाबो मिथिखायो। मिथिखायो पार्सानि बिबारा मोदोमखायो। नोंथां नांगौबा समायना नाम्बारा ला। नोंसोर सिरि थाथ'दो दे आंनि जिरा जाना फन रायलायनि। दे रायलाय। आइ समायना नोंनि फन। सोरनि आफा? निजोरानि। हेलौ निजोरा। आं निजोरा नङा मोगथांसो। मा? सोर? I love you समायना। आं दायो जेबो बुंथ'नो हाया आंनो एसे सम हो आरो बे नाम्बाराव कल खालामबाय थानाङा आफाया मिथिबा दिगदारथार जागोन। आं नेनानै थागोन। बाय।
I love you समायना Suka dalam fakla sabarbaय नाब्रा हुद आसोल जामबारबाय नाब्रा समायनायालाय जाबायलै जाबाय लोंनांगोन खिन्थु आसोल फाग्ला बेफोरखौ टेनसन लानाङाब्रा थौ थांसै होमबालाय थुदो आफा मा आंनो मबाइल नांसिगौमोन मालाय लोगोफोरा लाजोबथारबाय नाङा फिसा नों जेब्ला मेट्रिक पास जागोन अब्ला आं बायना होगोन नों आंनिखौनो साननैसो सोलिथ'नो हागोन आंथ' आफानि साननायखौ जाफुंहोनो हानाय नंला आं मा खालामबावनो आं मोगथांजोंनो खारखुमालांनोसै माथो समायना फनसो फन हेलौ हेलौ मोगथां आंखौ लांफैदो मा आं जोंहानि लांगोना मोखाङाव नेनानै दं जोंहाबो आइ आफाया बिहामजोनि दावराव जाखाबाय दङ दे आं लायगासिनो फाइनालि सिमाङा जाफुंमारसिगोन आंखौ निमाहा होदो आफा आं नोंनि साननायखौ जाफुंहोनो हादिया आंनि रिजाल्टआ मोजां जादिया बेनिखायनो आं मोगथांजों जुलि जानो फैबाय हायोब्ला आंखौ निमाहा होदो आफा समायनाय बहा थांखोलै गथ'आलाय गथ'लाय मा लिरना गालांखोलाय मा सासेल' फिसा होननानै दाव दावदोंमोन फिसा मानो बिदि खालामनांगौ फिसा आयै
आयै आफा आफा नै लाबबायमोनलां मा लाबखो फिसा आयौ फिसा हामथारबाय दे माबायदि सिख्ला लाना फैखोलाय दे फिसा हामथारबाय नोमायाबो एसे रेस्ट मोनखासिगोन आंहाथ' इन्टारेस्ट लानोनो हाख'ला बिहामजो गोदान मोननायनि हेट नांलाया फिसा जाबाय दे थु फिसा बिमा जाबाय आबैखौ न'सिम लांदो थुदो बेटा फैदो बिहामजो न' सिङाव फैदो फिसा दिन दावला खासि मासे होख्लायथारनांगौ